नै लोगोफोर बैग्रिया देरजेनबाय नै सप्तासे जाबाय गायनानै लोगोफोर फुंनि गोजोननाय बयनोबो हरबाय आरो नोंथां बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय स' लोगोफोर आङो मैयानि साननैसोनि सिगां मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन जोंनि आबाद बैग्रि आबादनि सोमोन्दै नाथाय दिनैहाय जोंनि गासै आबादा जोबजोब्बाय दा गायखांनानै जोङो ओरैनो सप्तासे बायदि जाबाय बैग्रिया देरजेनबाय नै सप्तासे जाबाय गायनानै जोबोद मोजां जाबाय दा आङो स्प्रे लादोंनै स्प्रे मेसिन लानानै आङो बैग्रि बारियावहायसो स्प्रे होगोन फैबाय बेखौ खालामबाय रसा माने बिलाइफोरखौ एसे एम्फौ जानाय बायदि नुदों आरो ना दा बानलु बैग्रि बारियावहाय आङो एसे स्प्रे होलाबायनि स' आं नोंथांमोना आंनि बिदिखौ नायदो आंनि आबादा माबायदि जाखो स' नायनो गोसोब्ला नायदो नै गाइस बेनो जोंनि आबादा बैग्रि बानलु बेनो आरोना दा आं बेयावनो एसे स्प्रे खालामगोन माने बै अखा हायैनो बिलाइफोरखौ एसे एम्फौ जालाबायबाय बै गोथां होनायसिम आरोना बे गासैबो दा आं बेयावहाय स्प्रे होगोन होगासिनो नै एम्फौ जानायनि मुलि सारनाया स्प्रे एम्फौ जाबाय गोरलै एम्फौ जाबाय बिलाइखौ माने बेखौनो एसे होहाबनां नै बानलुआबो देरबाय नै बरिया जाबाय नै साइडआव अरासो होदेरदों नै तिता केरेला बरिया जाबाय नै बेबो नै सप्तासे जाबाय बेबो गायनानै बरिया बैग्रि आरो बेजों लोगोसे माखासे मैगंफोर जोगोनार बायदिसिना तिता केरेला